फोसावनानै जादों रंजालि आफादआयदा बे आयदायाव खोनासंदो आगोलावनो फोसावजाखानाय रैसुमै हारिमु आफाद दलबारिनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि बे रंजालि आफाद आयदाखौ बेखौ दैदेनदों ब्रतेन नार्जारिया। रंजालि आफाद खोनासंग्राफोरनिसिम दलबारि रैसुमै हारिमु आफादनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै जोंनि रंजालि आफादखौ बेखेवना लानाय जादों बिथां रहिम मोसाहारिया सुजुनाय नैबे हानजा मेथाइजों।
खनगोन दे नोंसोरनि मुंखौ बुंलांनायसाय आंनि मुङा थरायना रुपालि मुसाहारि आंनि मुङा थरायना तरारि मुसाहारि आंनि मुङा थरायना ददिरे मुसाहारि आंनि मुङा थरायना गुनै नार्जारि आंनि मुङा मुस्रि पिंकु बर' रुपालि बिनानाव नों दा मा खालामनो आं दोंसे गोदान मेथाइ रोजाबनो सानदों दे खननायसाय बिनानाव नोंनि मुङा मामोनलाय आंनि मुङा थरायना गुनै नार्जारि नों दा मा खालामनो आं दोंसे खन्थाइ रायखांदों दे आवरायनोसाय अनसुलि आइ सोर नों आइ आंखौ खांग्रा बाग्रा रैसुमै रावजों गोजोन होग्रा नायजों मोदै बोहैहोना सोर लादोंमोन आंखौ गोबाना उन्दुस्रिनाय समाव मोखांखौ बिलिरनाय बिनो आंनि फुजिनां आइ दिन्थिदोंमोन आं जायनि आखायाव हमना गोग्लैयोब्ला खारना दैखांहैना फुथुदोंमोन आंखौ दांनाय बिलिरनाय बिनो आंनि फुजिनां आइ आंखौ अनो जाय हाजासे बिखौ आं बावनो बोरै जिउ थाजासे अननाय सिबिनाय बांथो आंनि अब्लासो हमनो हागोन आथिं नोंनि तरालि बिनानाव नों दा मा खालामनो आं दोंसे मेथाइ खननो सानदों दे खननायसाय
नों दोंसे खन्थाइ आवरायनो हागोन ना? हागोन। दे आवरायनोसै। सोनामपुरी आयो जोंनि उजिनाय हा बिमा समायना रमायना आसामपुरी जेरैबो दैमा दैसा सारि सारि आलारि बिलारि बायदि दाउ गाबनाय बिफां लाइफां बेन्दों रायदों बेंनाय हाजो हाला हाग्रा बंग्रा फारि फारि आंखाल गैया ओंखाम दै ना मैनि जोबनो गैया जेब्लाबो फिथाइ सामथाइनि न' न' माइ बाख्रि गय खान्थाल थाइजौ बारि हिन्दु मुसलमान सिख ख्रिस्टान खौसे बयबो एना एनि गैथारा रावहाबो रंजा गोजोन दं बयबो हायेनारि हाजोआरि थैनाय उजिनाय बेयावनो जाबाय थाथों जुगि जुगि फुजिबाय थानो मोनथों अनसुलि आइ नों आंनि जोनोमपुरी। बिनानाव नोंनि मुङा मामोनलाय? आंनि मुङा थरायना ददेरे मसाहारि। नों दा मा खालामनो सानदों? आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। दे आवरायनोसै। Little robin redbreast, little robin redbreast, sat upon a tree. Up went pussycat, and down went he. Down came pussycat, away robin ran. Says little robin redbreast, catch me if you can. बा जोबोर मोजां खन्थाइ। अलस्मिता बिनानाव नों दोंसे गोदान मेथाइ खननायसाय। नोंसोरखौ सोंथि सोंगोन दै नोंसोर फिननायखौ होलां बड'फा होनना सोरखौ बुंनाय जायो बर'नि जोबथा राजाया सोरमोन
भारतनि हारिनां दाउनि मुङा मा? आसामनि राजथावनिया बबेयाव? जोबोर मोजां। एसे सम नोंथांमोना दिनैनि रंजालि आफाद आयदायाव